हाय लोगोफोर आंनि आर'नाइ चेनेल नोंथांमोनखौ बरायलायबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों एसे टेक्निकेलनि बागै भिडिअ जागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ गोबावथारबो जाबाय टेक्निकेलनि बागै भिडिअ खालामनाया दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि इम्पर्टेन्ट भिडिअ खालामगोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट भिडिअआनो जाखागोन लोगोफोर मानि भिडिअ नायदो नैबे गंसे बाल्ब लोगोफोर बे नोंथांमोना मिथिखायो गंसे बाल्ब बे बाल्बआ लोगोफोर फिउस थांनाय बे फिउस थांनाय बाल्बखौ माबायदि रिपेयारिं खालामफिननो हायो नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर बेखौ माबायदि रिपेयारिं खालामफिननो हायो नोंथांमोनाथ' बेफोरबायदि बाल्ब फिउस थांनायखौ गारोसो अब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय गारनाङा नोंथांमोना नायना लादो भिडिअखौ आंनि भिडिअखौ आं माबायदि बे फिउस थांनाय बाल्बखौ रिपेयारिं खालामफिननो हायो ओरैनो इजि प्रसेसआवनो नोंथांमोनाबो खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाबो गावबा गावनो बानायनो हागोन लोगोफोर बे फिउस थांनाय बाल्बखौ नोंथांमोनाथ' गारहरदोसो फिउस थांनाय बाल्बखौ अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांसिगोन बेखौ माबायदि रिपेयारिं खालामफिननो हायो नोंथांमोनाबो बानायना लाबानो जाबाय ओरैनो इजि प्रसेस लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै बेखौ फिउस थांनाय बाल्बखौ माबायदि रिपेयारिं खालामफिननो हायो इजियावनो खिन्थागोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनैसो नायजेनदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेनो आंनि भिडिअआ माबायदि जागोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायनानै कमेन्ट हरदो आरो लोगोफोर माबायदि जादों आंनि भिडिअआ अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो बियो फिउस थांनाय बाल्ब आरोना लोगोफोर नै आं सोना लानोसै नैबे टेस्ट लेम्पआव सोना नायबा नोंथांमोना मोनथिगोन बे बाल्बआ जोंनाय नङा मानो होनबा बे गाज्रि जाखानाय बाल्ब आरोना ओमफ्राय आं थेवबो नोंथांमोननो खिन्थानोसै आं सोना नायनोसै नाय आं दा बाल्बखौ सोबाय नै बर्डआव ओमफ्राय सुइचखौ होनोसै नाय जोङाखै लोगोफोरनि नाय बे आंनि टेस्ट लेम्प लोगोफोर नाय जोङाखै जोङाखै मानो होनबा बेयो फिउस थांखानाय लोगोफोर आं नोंथांमोननो खिन्थानोसै एबार खेवनानै नैखौ खेवनो हायो नालाय नङा एलइडि लाइटसोखा नालाय लोगोफोर बियो अब्ला आं बेखौ दा खेवनानै खिन्थानोसै नोंथांमोननो नाय बेखौ आं ओरै खेवना खिन्थानोसै ओमफ्राय बियो मा जाथावथाव एबा माया गाज्रि जायो नोंथांमोना आं खिन्थालांसै नायदो फारि फारि नै लोगोफोर आं खेवना लाबाय ओमफ्राय आं दा नोंथांमोननो खिन्थानोसै नै फारि फारि नोंथांमोना नुनो मोन्दों नै लोगोफोर नैबे फिसा फिसा एलइडि लाइटखौ नैफोर लाइटखौ नोंथांमोना नोजोर हो नै लोगोफोर नैखौ नोजोर होबा नोंथांमोना नुनो मोनगोन नै लास्टआव नैबेखौ नोंथांमोना एसे गोजा जानाय बायदि नुदों लोगोफोर नाय नैबे ओरैनो दाग ओंखारदोंना लोगोफोर बे गोसोम दाग बियो फिउस थांबाय बे फिउस थांनायनि थाखाय लोगोफोर बे जोङाखै अब्ला दा बेखौ माबायदि खालामगोन नोंथांमोना आं फारि फारि खिन्थानोसै लोगोफोर नायदो नैबे गोसोम थांबाय नैबे गोसोम जाबाय आरोना नैबे फिउस थांबाय बेखौ आं दा एरख'नानै ओरै जालायहोनोसै लोगोफोरनि नैबे सल्जारिं आयरनजों आं बेखौ जालायहोना होनोसै अब्लानानो बे जोंगोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायदो नै फारि फारि आं नोंथांमोननो दा बेखौ एरख'नानै जालायहोना देखायनोसै आं नोंथांमोननो नायदो आं दा नैजों एरख'ना लानोसै लोगोफोर नोंथांमोननि बाल्बआबो गासिबो बेफोरबायदि जाखायो लोगोफोरनिया फिउस थांबाथाय नैबे एलइडि लाइटआ लोगोफोर नैबे फिसा फिसाया मोनसे नङा मोनसे फिउस थाङो लोगोफोर बियो खेवनानै नायबा नोंथांमोना मोनगोन नैफोरबायदि गोसोम ओंखारो गोसोम जाबाथाय बियो फिउस थांबाय आरोना ओमफ्राय फिउस थांबा नोंथांमोना बेखौ एरख'नानै ओरै जालायहोना होदो बियो लोगोफोर मानि थाखाय मोनसे फिउस थांबानो जोङा लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौ खिन्थानोसै बियो सिरिस कानेक्सन लोगोफोर सिरिस लारि जेनेबा सिरिस कानेक्सन बियो बिनि थाखायनो सिरिस कानेक्सना मोनसे जुदि लाइटआ फिउस थांबानो जोङा होमबा बेखौ आं दा ओरै एरख'नानै बेखौ जालायहोना होनोसै होमबानो कारेन्टआ खारसिगोन नालाय लोगोफोर नैबे फिउस थांबाथाय बेजों कारेन्ट खारला बेनि थाखायनो गासिबो जोंला लोगोफोर अब्ला नोंथांमोना मोनथिबायानो माबायदि फिउस थाङो नैबे लाइट गंसेया बेबायदिनो फिउस थाङो लोगोफोर गासिनि बाल्बआबो बेफोरबायदिनो फिउस थांखागोन आरोना नोंथांमोनाबो अब्ला नोंथांमोना ओरैनो इजि प्रसेस नोंथांमोनाबो न'आव थानानै गावबा गावनो बानायना लानो हागोन नोंथांमोना आं खिन्थानोसै बेखौ एरख'नानै जालायहोबानो जोंबाय बियो लोगोफोर ओमफ्राय माखासेया लोगोफोरनियाव कन्ट्रलार थायो बे कन्ट्रलारा गाज्रि जाबा बे जोंनाय नङा आरोना बेखौबो नोंथांमोना आं खिन्थाखानोसै बे सिङाव कन्ट्रलार थायो लोगोफोर आं नोंथांमोना खिन्थागासिनो नैफोरबायदि कन्ट्रलार थायो लोगोफोर नैबे कन्ट्रलारा जुदि अबावबा नैबे गाज्रि जाबाय लोगोफोर नैबे गाज्रि जानायखाय नैबे जोङाखै नैबे कन्ट्रलारा गाज्रि जाबासो नैबे बानायबाबो जोङा लोगोफोर नैबे कन्ट्रलारा गाज्रि जाबासो नैबे जोङा बांसिनानो लोगोफोर नैबे कन्ट्रलारा गाज्रि जाया नैबे एलइडिया गाज्रि जायो लोगोफोर नैबे एलइडिया गाज्रि जाबा नोंथांमोना एरख'नानै जालायहोबानो जोंगोन ओमफ्राय नैबे कन्ट्रलारा गाज्रि जाबासो बे जोंहैनाय नङा लोगोफोर नोंथांमोना बेखौ खिन्थाबाय लोगोफोर जुदि नोंथांमोना बानायनानै जायाखैबा नैबेखौ गोसोम थांनायखौनो अबे गोसोम जानायखौ नायदो बेखौ जालायहोथाबनानै जुदि जायाखैबा नोंथांमोना सानदो नैबे कन्ट्रलारा गाज्रि जाबाय लोगोफोर बेनिखौ थांबाय आं दा ओमफ्राय बेखौ नायग्रोनोसै बेबो कन्ट्रलार थांदों ना माया थांदों नोंथांमोना बांसिनानो कन्ट्रलार थांग्रोखाया लोगोफोर बायसेसो कन्ट्रलारा नैबे थाङो लोगोफोर नैबे होमबा आं दा नैबेखौ एरख'नानै आरामसे जालायहोना लानोसै ओमफ्राय नायनोसै जोंगोन ना जोङा ना मा होनो लोगोफोर नोंथांमोनाबो इजि प्रसेस नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय
नोंथांमोनाथ' ओरैनो गारो बालुखौ लोगोफोर नोंथांमोना खेवना नायदो खेवनानै नायना अबे गोसोम नुदों जायखिजाया मोनसेल' गोसोम थांगोन दे बेयो मोननै मोनथाम थांनाय नङा आरो बांसिनानो थाङा मोननै मोनथाम जुदि थांबाबो नोंथांमोना मोननै मोनथामखौबो बे जुदि मोननै थांदोंबा मोननैखौबो एरख'नानै जालायहोबानो जाबाय होमबाना आजादि जोंगोन लोगोफोर अब्ला आङो दा एरख'नोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं दा एरख'ना लाबाय नै मोनसे लाइटखौ बे LED लाइट फिसाखौ नैखौ एरख'ना लाबाय अब्ला आं दा बेखौ जालायहोथाबनोसै अब्ला नायदो नोंथांमोना आं दा नैखौ सोना लानोसै बर्डआव बे आंनि सल्जारिं आइरन बेजों आं दा जालायहोथाबनोसै इजि प्रसेस लोगोफोर नोंथांमोना गारनाङा दै नोंथांमोनाबो बानायना नाय खनसे होमबानानो मोनथिगोन आरोना जाखायो लोगोफोर नोंथांमोना बानायना लाबाबो जाखागोन ओरैनो इजि नोंथांमोनाथ' गारोसो फिउस थांबाय होननानै नोंथांमोना गारनांला आरोना जुदि बानायनो गोसो दंबा बानायबानो जाबाय ओरैनो इजि नोंथांमोना नायदो नायनानै अबे गोसोम थांदों बेखौ आरामसे जालायहोथाबदो आं दा नोंथांमोननो खिन्थानोसै नै नाय गुदुं जाथ'वाखै नैबे सल्जारिं आइरना गुदुं जायाखै गुदुं जाहोनांगौ एसे नोंथांमोना बानायबानो जाबाय आरोना गारनांला लोगोफोर नोंथांमोना दिनैनिफ्राय नोंथांमोना आं खिन्थाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आं जालायहोथाबना नायनोसै दा नै गुदुं जाबाय नै लोगोफोर उखुन्दै ओंखारलायबाय आं दा बेखौ जालायहोथाबना लानोसै नैबे खर' मोननैखौ जालायहोथाबनांगौ लोगोफोरनि नाय खर' मोननैखौबो बे खर' मोननै थायोना बे खर' मोननैखौ ओरै जालायहोथाबबानो आरामसे जागोन दा नै आं जालायहोथाबबाय नै नायदो नै आं जालायहोथाबबाय अब्ला आं दा फोजोंना नायनोसै लोगोफोर बे टेस्ट लेम्पआव आं दा सोनोसै हल्डाराव नै लोगोफोर नोंथांमोना नायलाय एसे जोंहांबाय नाय आं सुइचखौ होआखै दे नै एसे क्लाब नुदों नोंथांमोना नै क्लाब नुदोंना ओमफ्राय आं दा एबार सुइचखौ होनोसै नै नायदो नै लोगोफोर जोंबायानो नै नायदो नै जोंबायानो बै मोनसे जोंनि नुदोंना बे जोंनिया एरख्ल'नाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैखौ ओरैसोबा ओरै जासिगोन नै जोंबायानो लोगोफोर नायदो नै जोंबायानो दा लोगोफोर इजि प्रसेस लोगोफोर नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय नै अफ खालामबाय आं ओमफ्राय नै नायदो दहायथ' जोङाखैमोन ना लोगोफोर दा नायदो नै ओरैनो इजि लोगोफोर नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय गारनाङा लोगोफोर नोंथांमोना बेसो ओरैनो खम दामानो 100 लाखायो लोगोफोर नोंथांमोना गारनाङा फिउस थांबाबो नोंथांमोना बानायना लाखा आरोना लोगोफोर इजि प्रसेस नोंथांमोना इजियावनो बानायना खिन्थाबाय आं लोगोफोर नायदो नोंथांमोनाथ' गारोसो दिनैनिफ्राय गारनांला नोंथांमोना जास्ट बानायना लाबानो जागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना खेवनायाबो इजिथार लोगोफोरनि ओरै खेवबानो जादों नोंथांमोना दहाय खिन्थाखाबाय लासै खेवनानै नोंथांमोना नायनानै अबे गोसोम जादों बेखौ एरख'नानै जालायहोथाबदोल' जालायहोग्रा गैयाबाबो एसे माबाफोर फुनलाबानो जागोन लोगोफोरनो खिन्थाबायना नोंथांमोना नायदो दा जोंबाय नायदो लोगोफोर ओरैनो इजि प्रसेस नोंथांमोना जास्ट ओरैनो खिन्थाबाय नों लोगोफोर ओरैनो बानायना खिन्थायो आं लोगोफोर इजियावनो नोंथांमोनाथ' नुखाबायानो जोंबाय दा लोगोफोर नायदो बेनो ना दिनैनि भिडिअ बेनो नोंथांमोननो बेखौनो खिन्थाबाय आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्ट हरदो आरोना लोगोफोर ओरैनो नोंथांमोननो खिन्थाबाय आं लोगोफोर फिउस थांनाय बालुखौ जों माबायदि रिपेयारिं खालामफिननो हायो नों आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय फिउस थांनाय बालुखौ आजादि रिपेयारिं बानायफिनना खिन्थाबाय आं लोगोफोरनि मोनसे एक्ल'नाया नायदो गैला खालि जाबाय मोनसे एक्ल'नाया होमबाबोथ' जोंबाय लोगोफोरनि नायदो बे फिउस थांखानाय नंला आरोना लोगोफोर जुदि फिउस थांबावबा लोगोफोरनि नैबेनि खाथिनियाबो आरो बिदि जाबावगोन गोसोम जाबावगोन आरो गोसोम जाबावबा बेखौ एक्ल'ना खालामफिन आरो गोसोम जाबावो आरो बेखौ एक्ल'ना खालामफिनबानो बियो जाफिनगोन लोगोफोर नोंथांमोना आं दिनै खिन्थाबाय
फिउस थांनाय बाल्बखौ माबायदि रिपेयारिं खालामफिननो हायो जों लोगोफोर बेनो आरो भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्टआव हरदो माबायदि जादों भिडिअआ आरो नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट हरदो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर आंनि चेनेलखौ बाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय नेक्स्टआव फैगोन लोगोफोर नेक्स्टआबो टेकनिकेलनि बागैनो फैगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवबो आंनि माने फैगोन नोंथांमोना आं उनाव खिन्थासिगोन आरोना लोगोफोर बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन